भिडिअ खेबनायनि साइजखौबो खोन्थाखादोंलै माबायदि ओइ खुरा केनेकुवा मारिब लागे भिडिअ'थ' अलप देखायदिसन नुबाय এই পিছৰটো দেখাব লাগিব আচ্ছা আচ্ছা ঠিকই আছে হা হা ও আচ্ছা ও সঁচা কথা আচ্ছা ओरैनोथ' 15-16 हाजार मोनबानो देरहायो बेयाव निसिमायाव थांनाय बाराव आङो 3000 बारा मोननानै देरहादोंमोन देग्लायहाय साबसिन नुदों जेसेबां आङो इलेक्सन गेलेदों देग्लायनो आं साबसिन नुदों आरोखि एसे बुंब्लानो रायजोफ्रा फैदों बुजिदों मानोना गोबां समस्या भुगिबाय दिनै जब कार्डआव खामानि मावनो मोनला बिसिनि पलिटिक्सआ जास्ट मोननैल' जादों बेनो जाहैबाय अरुणोदय मोनसे बिनिफ्राय न' मोनसे न'आथ' जोंनि टाइमनि जिअ'टेक खालामनाय दानि नङा बै समनि दाखालिसो जिअ'टेक खालामनाया दासिमावबो फैयाखै न'आ बे फैथ'वाखै बे बिनिफ्राय अरुणोदयाथ' क्राइटेरिया दङ क्राइटेरिया हिसाबै गरिबफोर रान्दि मानसिफोर उइद' मानसिफोर बिधवा मानसिफोर बिसोरसो मोनो नालाय दा बेखौनो मोजां मानसिफ्रा लादों बेफोराव गाज्रि मोननाय फैबाय रायजोनाव गाज्रि मोननाय फैबाय बिनिफ्राय उन्नतिया जेरैबायदि जानांगौमोन जेरैबायदि बिसोरो कमिटमेन्ट होदोंमोन गोबां खोथा बुंदों एसे बांद्राय बुंना लादों बिथांमोना जेखौ हाया बे हायैखौ कमिटमेन्ट होनायाव नै दा भुगिनांनाय बायदि आङो माने मोनदों आरोखि बिथांमोनखौ होथ'वाखै दासिमाव होथ'वाखै सोर फैयो जायखि फैया मानो आंथ' केन्डिडेटसो रायजोफ्रासो जुजिगोन दिनै रायजोफोरखौ नोंथांमोना निश्चय नुबाय जे बेवहाय मोनथामल' खमसे खमथ' 8-9 हाजारसो जादों नामा ना बेसेबां जाखो बेसेबां जादों बोलाय औ आङो बिदिनो सानदों 8-9 हाजारसो जागोन बायदि मोनदों आं मोनथामावनो जुदि बिदिबा आरो 7था दंबावो बे 7था प्राइमारिखौ 10,000 7था प्राइमारिखौ आङो खैला मेलाव लागोन नमिनेसननि उनाव 16,000 15,000ल'सो नांगौ देरहानो आरो गोबां केन्डिडेट दंना सोरबायाबो बोगोन एसे एनै UPPL बोगोन ओरै BJP बोगोन ओरैहाय जुदि माबा BJPआ माबायोबा गेलेयोबा बोगोन बिनिफ्राय कंग्रेसआबोथ' गेलेगोन बे हिसाबै एसे एसेना 2,000 3,000 आरो APB दं बिथांमोनाबो बोगोन दा आंनाथ' नोङो बे मोनथामाव आंना जा दङ नै बेखौ नुखाबाय आरो न'खराव सासेल'सो फैदों बहाबा साथाम सासे सानै बिदि फैदों मोनथामजों बाखिथ' थाबोनाय गोबां दंना बे बाखि ओरै 7थानि थाबाय 7थानि रायजो राजाफोर थाबाय होमब्ला बे समावनो दिनैनो माने देरहानायनि माबाखौ सिम्बलखौ नुनो मोनो आरोखि दिनैनो देरहाबाय सिम्बलथ' नङा सिगनेलखौ माने दिनैनो जे निसिमायाव BPF हानजाया देरहाबाय आरो आङो देरहाबाय बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ साबायखर होदों नोंथांमोननि चिफ बा गाहाय BPFनि गाहाय बिथाङा बिबुंथियाव बुंलांबाय देरहायोब्ला नोंथाङा EM मोननाया निश्चित माबायदि बिफानखौ मोनगोन होनना आसा खालामना दङ रायजोफोरजों रायलायनोसै जोंनि ब्लक पार्टियाव डिसिसन लानोसै डिस्ट्रिक्टआव रायलायनोसै बयबो बिगोन सानाव बयबो थांगोन खिन्थु जोंनि जायगा जाहैबाय बेकवार्ड जायगा हिसाबै थांनाय बारावबो आङो EM मोन बै समाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बेनिफ्राय कपारेटिभ आङो मोनदोंमोन बेवहाय रायजो राजानि बांद्राय सुबिदा आङो मावनो हायाखै बेखौ सारा गावबो बुजिखायो बिनिखायनो बियो मोजांखौनो होगोन रायजोनि थाखाय जेखौ मावनो हायो बेखौनो होगोन होननानै आसा खालामदों